खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव उदालगुरिनिफ्राय मोनसे गिदिर रादाब उदालगुरि अरांनिफ्राय लानानै फैदों बे समनि गोदान आपडेट अरां पुलिसनि गोख्रों सिग्रोमायाव हमनो हायै गोबां बिबां गांजा हादरसायाव सानसेनि उनाव सानसे बेबायदि फेग्रा मुवानि फालांगि खालामनायखौ जों सानफ्रोमबो नुबोगासिनो दं थिग बेबादिनो दिनैबो उदालगुरिनि अराङाव हमनो हायो 2 कुइन्टेल 86 केजि 48 ग्राम गांजाजों लोगोसे 25 बोसोर बैसोनि रिंसार दैमारि मुंनि लाइमोनखौ खायो पुलिसा लोगोसे AS 01 GF 6706 नम्बरनि गारिखौ हमनो हायो पुलिसा बरजारनिफ्राय फैबाय थानाय समाव गोख्रोङै सिग्रोमो पुलिसा जाउनाव गोबां बिबां गांजाजों लोगोसे खायो सासे लाइमोन हमजानाय गांजानि लिरथाया 2 कुइन्टेल 86 केजि 48 ग्राम होनना मिथिनो मोननाय जादों हादरसायाव बांनो हमदों फेग्रा मुवा बेसादनि फालांगि सानसेनि उनाव सानसे बांगासिनो फेग्रा मुवा बेसादनि फालांगि दिनैबो अरां पुलिसनि गोख्रों सिग्रोमायाव हमनो हायो गोबां बिबां गांजाजों लोगोसे सासे लाइमोन बरजारनिफ्राय फैबाय थानाय समाव गोख्रोङै सिग्रोमो पुलिसा जाउनाव 25 बोसोर बैसोनि रिंसार दैमारि मुंनि सासे लाइमोनखौ खायो पुलिसा।